हाबाफारि लाबाय दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बा बुहुमनां आबहावा सान बेजोंनो लोब्बा लाखिनानै भेरगाव दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद भेरगाव कलेज इउनिट आबसु भेरगाव कलेज इउनिट एनएसएस नि हेफाजाबाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै बे भेरगाव कलेजावहाय बिफां गायनाय हाबाफारि जोङो लादों। बिनि गेजेरजों जोङो सारा भेरगाव ओनसोलाव मोनसे मेसेज जों केरि खालामनो इच्छा खालामदों जे जोङो नो डाउट सोलिनो थाखाय जोङो बिफां लाइफांखौ दानदों, मालाबा जोङो न' बां लुनो थाखाय बिफां लाइफां जों दानदों, किन्तु जोङो मानसिनि थाखाय बिफां गायनाया जे बा बिफाङा जे माने खोब इम्पर्टेन्ट, बेखौ मोनसे मेसेज बे भेरगाव ओनसोलाव बिनि गेजेरजों जों केरि खालामनो इच्छा जादों बा बिनि गेजेरजों फका खालामदों। दिनै जोङो सरासनस्रायै नुदों देग्लायनो जोङो अनुभब खालामदों जिबायदि मोनसे टेम्पारेचारा जोंनि ओनसोलाव फ्राय बेबायदि 43, 47 हालागै थांदों। बेफोरबायदि बोधय कुनु बोसोराव थाङाखै। दिल्ली बायदियाव आफ्टार 80 इयार देग्लाय 53 डिग्री सेन्टिग्रेड जोङो थांदों। दा बेफोरो निस्सय नैबे आबहावाया जोंहा खोब गाज्रि जादों। जोङो बिफां दानदों, आरबानाइज जों खालामदों, सिटि बानायदों, टाउन बानायदों, न' बां लुदों, किन्तु बे आबहावाखौ आल लाखिनो बे बिफां लाइफांफोरखौ जों गायाखै। जोंनि बाहायनाय जिखिनि वेस्ट मेटेरियेलफोर जों प्लास्टिक बाहायो बेखौ जों प्रपार इउज खालामाखै। दा बेफोर गासैखौबो लानानै जों एसे एवेरनेस जानांगौनि मोनसे थि समय दायो फैबाय। दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा एसे सजाग जानो नांगौ। जोङो जुदि फांसे बिफां न' लुनो थाखाय बा मानिबा थाखाय दानदोंब्ला नोङो एटलिस्ट फांथाम फांब्रै बा जि हायो हानायसेबाङाव बांसिन दंफांखौ जाहाथे माने गायो, आं बेखौ खावलायगोन दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। जाहाथे जोङो जि मोनसे इनभाइरनमेन्टखौ दिनै मोनबाय, जोंनि गथ' गथाया जाहाथे आरो बिनिख्रुइ साबसिन मोनसे आबहावायाव जिउ खुंहैनो हायो, बेबायदि मोनसे पृथिबि इनभाइरनमेन्ट जोङो दानानै गालांनो हायो, आं बेखौनो खावलायगोन। दा दिनै इनभाइरनमेन्ट होनोबा बियो ग्लबेलाइज मोनसे इस्यु। ग्लबेल वार्मिं जोंनि गेजेराव दा फैदों। आर्कटिक रिजनफोराव जथेस्थ माने जों मिथियो जे ग्लेसियारा माने नों गलिलांदों, हागरनि जिथु दैनि लेभेल बे बारिबोदों। दा बेफोर जुदि जाबाय थानांगौब्ला निस्सय फैबाय थानाय खुब गोलाव बेबायदिबो बोसोरफोर समफोर जों मोननाय नङा जि समावनोखि जोंनि ओनसोलफ्रा फ्लाडेड जागोन। जोंनि गरम माने जिथु बोथोर इक'सिस्टेम बेयो टटेलि चेन्ज जागोन। दा बिनि थाखाय जोङो नेभार टु लेट, दाबो खुब बिराद लेट जायाखै, किन्तु जोङो जुदि दानो फिसा फिसा मोनसे स्टेप लानानै जुदि आवगायना जोंनि बे इनभाइरनमेन्टखौ साखोन सिखोन मोजाङै बनायनो जुदि इच्छा खालामोब्ला जोङो हायो। दा बेनि थाखाय जोङो बिफां गायनो नांगौ, प्लास्टिक इउज खालामनायनिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ, आरो जिखिनि जों मेटेरियेलफोर इउज खालामगोन जाहाथे खुनु इनभाइरनमेन्टखौ माने नस्थ' खालामनाय मेटेरियेलफोरखौ जाहाथे जों बाहाया। गारि गुरा माने जथेस्थ'खिनि जोंनियाव सोलियो, बिनि गेजेरजों माने फ्राय सानफ्रोमबो जोङो कौटि कौटि मेट्रिक टन जोङो माने कार्बन मन' अक्साइड, कार्बन डाइ अक्साइड बेफोरखौ जोङो माने एग्जस्ट खालामो। जाय कार्बन मन' अक्साइडखौ एबजर्ब खालामनानै अक्सिजेन बा जोंनो नांगौ बायदि आबहावा दानायनि थाखाय खुनु आरो सर्स गैलिया एक्सेप्ट बिफां लाइफां। बेखायनो दिनैनि साननि गेजेरजों अकल बिफां गायनोल' जाथों, बेखौ जोथोन लानानै जाहाथे गेदेर गोलाव जानायसिमहालागै जोंनो माने क्लियार मोनसे इनभाइरनमेन्टखौ होनो हानाय पर्यायसिमहालागै बिफांखौ जाहाथे जोथोन लायो, आं बेखौनो खावलायगोन। जोथोन लानाया मोनसे माने गायनायाथ' जों सानसे फैबाय 1-2 मिनिटाव गायनानै थांबाय, किन्तु जोथोन लानाया मोनसे मेजर जोंनि पार्ट जायो। दा बेनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै जों किसुमान माने हिउमेन इनहेबिटेड एरिया जि जायगाफोरावनोखि बिफां गायोब्ला बेखौ जोथोन लाग्राबो थायो, बेबायदि ओनसोलफोरखौ जोङो सेलेक्ट खालामनानै गायनाय जादों। जाहाथे बेयाव जोङो 50-60 थाखा खरस खालामनानै बिफां मोनसे बायबाय, गायना दोनबाय, बे दिनखालिनो जोब्बाय। दा बेबायदि जाहाथे दाजाथों, बे बिफाङा जाहाथे गेदेर गोलाव जानानै देरनानै जोंनो नांगौ बायदि इनभाइरनमेन्टखौ दाना होनो हानाय, बेबायदि जाहाथे जोथोन लानाय मोनसे किसु जायगाफोरखौ सेलेक्ट खालामना लादों। आरो बेखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो मानागेदेर भेरगाव कलेजनि प्रिन्सिपाल आरो साफ्रोमबो फेकाल्टिस, लोगोसे फरायसुला फरायसुलि, भेरगाव कलेज इउनिट, भेरगाव कलेज माने इउनिट एनएसएस साफ्रोमखौबो मोनसे दायित्व दिनै जों होनानै गालांनाय जादों जे माने बे बिफाङा अकल गायनायल' जाथों, बियो जाहाथे माने नांगौ बायदि देरनो मोनो,
आरो बेखौ खुनु माने जोथोन लानायाव जेबो जाहाथे बिन्दो मोनसेबो थालाङा बेखौ एसे नोजोर होनो थाखाय जों खावलायनाय जादों।